गामिनि गासै खुसिजार गामिनि मोजां मोनलायगिरि न'खरनि आइ आफा गासै दिनैनि बे अमनि बसुमतारिनि जोबथि बिदायनि समाव जोंहा बाक्सा जिल्ला बर' फरायसा आफादनिफ्राय बावहाय राजा नेहाथारि मंगेश ब्रह्मजों नुजाफैदों। बिथांमोना गांसे गुवार बेनि उनाव जोंहा बेराखान दख'रा बर' फरायसा बिथाङाबो गांसे आर'नाइजों बिथांखौ मान बावनो नागिरदों। बिथांनि आर'नाइखौबो सोरजियारि जोंहा बेनि उनाव जोङो बर' थुनलाइ आफादनि जोंहा नेहाथारि बिथांजों बिथाङा बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि दिपेन्द्र बसुमतारी आरो नेहाथारि बिथां दिपेन्द्र बसुमतारिया मान बावनो नागिरदों। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग, हाईली एक्सपीरियंस फैकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101 008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।